जाबाय दिनै फिसा गेन्द्राबिल गामिनि रायजो राजाफ्रा गोथार लोक्षि फुजा गासिबो जानागुरुनि जोङो दहाय लानानै दिनैनि बे नोंथांमोन नुबाय थानाय बे जोंदि दा भिडिअ जों नोंथांमोना नुगासिनो दङ बे जोंनि बर' हारिनि गोदोनिफ्रायनो जों एंगारनो हायै जोंनि थैजों सोमोन्दो थानाय बर' मंगलियाननि माहारिजों जों जे सोलिबोनाय जों बेखौ जों दा दिन्थिनो नागिरगासिनो दङ। जोंहा दिनै जोङो बे नोंथांमोना नुगासिनो दङ जोंनि फिसा गेन्द्राबिल गामिनि जे हिन्जाव माहारिफ्रा माइनाव माहारिफ्रा गावसिनि न'निफ्राय गोथार गोसोयै दुगैयै लोबै उदै सुनि फुन फैनानै दनाव माइरं एसे थाखा जरा गय जरा आलारि बाथि सावनानै लाबोनानै दिनै जोंहा जोंनि फिसा गेन्द्राबिल गामि रायजोनि गोथार बाथौ थानसालि गारजा होनदों जायखौ जोङो लोक्षि गारजा बेवहाय बिथांमोना फुजा होफैनानै बोर लांफैदों। जों बेखौनो जानागुरुनि हाथि आरो जोंनि दौरि बर' दौरि हारसा दौरिनि हाथि जोङो बेखौ जोङो बिलाइगासिनो दङ जाहाथे जोंनि बे बोसोरसेनि जोङो थांनानै थानाय जों बे बर' हारिनि जानाय लोंनाय बे माइनाव जों माइनाव होननानै बुङो जाय दिनै जोंहा दैयाव फानसे अराव फानसे होननाय सावनानै गारो होननायखौ जोङो खेराइ मेरायाव जोङो रायजायो बे हिसाबैनो जों बेखौ दिनै गोथार हिसाबै मानिदों। दा नोंथांमोना बेखौ नुगासिनो दङ फिसा गेन्द्राबिल गामि रायजोनि गोथार बाथौ थानसालियाव दा आङो फिसा गेन्द्राबिल गामिनि बोसोनगिरि हिसाबै आं बेखौनो रायथिदों दि जोंहा बेबादि जिनिसा जोंहा समाजाव जोंहा जे जोंनि बर' माहारियाव बे धोरोमाव जे जोंहाबो खौसे दङ बेखौ जोङो दिनै बयनिबो मुलुगनि दरबाराव जाहाथे जोंनि बर' माहारिया बेबादि गोथारखौ जे जों मानिबोबाय थादों गोथार बाथौ धोरोमखौ जों बेखौ प्रसार खालामनो थाखाय जोङो बेखौ होनाय जादों। आरो जोंहा बाहाय जोङो दिनै बियो बे बाथौआ जाहैबाय जोंनि बुलि बिदानसो बुलि बिदान बे बुलि बिदाननि गेजेरजोंनो दिनै बोर लांनानै दा हराव बोर लांनानै जोङो बर' दौरि हारसा दौरिनि गेजेरजों जोङो बोरखौ दोनहैनानै जोङो गाबोन समफोरनि उनावनो बा समाय लानानै जों बेखौ खेराइ होनाय जायो। जे खेराइया जाहैबाय जोंहा जोंनि बर'नि बे जेसेबां मोदाय दावदाय दं बेखौ जोङो बाखो मोसानानै दिन्थिनाय जे बबे मोदाया माबादि आखल आखु दं बबे मोदाया मा धोरोमनि बबे मोदाया मा जायो जों बेबादि हिसाबै जों प्रसार खालामनानै बेखौ जोङो खेराइनि गेजेरजों जों बेखौ जोङो प्रसार खालामनाय जायो अंगि बंगि होननानै बुंनाय जायो जोंनिबा दा बेखौ जोङो जानागुरुनि दारै आरो जोङो दौरि हाथे जों बेखौ सोमजायनाय जायो। आङो बेखौनो बुंनानै जोंनि फिसा गेन्द्राबिल गामि रायजोनि नैबे जोंनि दा गोथार लोक्षि फुजा माइनाव बेनि बिबुंथिखौ आङो एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।